जों दिनै दक्षिण रामचंद्र घाटनि सुनाराय गामियाव फायखा बिसि 80 बोसोरनिबो लाइथांखा अ गामि खाजांमानि इ थाइसाफोरनाव दाबोसो जरा बजागियाखौ सालकिसा सिगां अ गामियाव आं फाइफ्रु दा इलेक्शननि सिगां फाइफ्रुबो अ गामिनि बरंन कग्रिमान दंगो तिप्रा मथा बुबागारन तैफांबाय जुदि जों गोप्लायम खांखाय अ गामिनि लामानो जों इद बय दिगरानाय एपर अल पिस खायनाय जों बुबागारनि तैफांबाय गोप्लायमोन यागुल जों मनो तिनि काम खायनानि चेंखा म ताबु इद बजाक सिनाय खलकमा लामा म हेकाय अर हावा खागमानि किसु कुसु हासे हेनै तिनि खबर माने आं फाइनाय फैका किसु किसु जागाव कुसु हासे तंख अब समाधान खायनाय अरन इन्जिनियर जे सामुं खायनाय आंबो कक सालायका बसाव सार अबन 2000 हरि तेसे समान खायनाय बनि जे बतंनाय एके अर आं साका इद काहाम बदि इद काहाम बनाय सिनि पारानि इकत अकरा साखर रक्तंग बरबने तिनि सिं लामा गुरि नै लेखा गाव लामा काहामुमन परे बर अनेक लामा खनै थांमनि यागुलो बर तिनि हाइवे थानानै बाजेल थानानै ब्लाय शर्टकाट मानाय तै डनबास स्कुल स्कुल फाइनाबो अ सोनराय गामिनि लुकुरक ब्लाय सामपाते खाय फाइमाननाय इनका आबुनि बागिनो आं गामिनि बररनो जतनन साव जेखेने पन ताबुक जे इद बजाक टंमाने कोन जागा फान इद हामेता बथुन कुसु खासे खाय इद बयते क्लांथुन समान खलायै जाहाते खाय गामि आमसनि लामारक नाय थकाय तंथुन गामिनि लुकुरक काहाम लामते हिमानथुन अमसुं नायो आबुनि बागिनो सोनराय गामिनि साल कलक मा बिसि कलक माने बरक मखल लगना सिं तंमाने मनि खा साल कलक मा रबुनै दुख नांगै तंमाने ताबु बरं नमनो तर तरका सुफुंजांनाय आं बरंनो कगदि कलांखा ताक्लाय को ताबु खनाने बा सनिन सिमिम इद बजाक सिनाय एवं आबुन परेबो 1 बोसोरनि बा 2 बोसोरनि परे खाना मनो PWD ब्लक ने हयते हेनोभार खायजाजिना आबुन परे बंग लामा न पिस खलाय रिजांनाय आं खाख्लायो गोबां मा सरकार फायका गोबां मा थांखा 80 बोसोर गामि गोसाब तिनि लामा इद बजागाना अमनो तंथंमाने कक हामबाय।